बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं दिनै आसामनिफ्राय सेबखांजानाय गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायथिनानै होनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो आङो लादों बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखं नैबे रादाब बिलाइया। बेहाय दङ जे टंलायाव दै सम्पद बिफाननि मन्त्रि बिजय हाजरिकाया नायगिदिंहैदों। बेनिफ्राय बड'लेण्डखौ लाफाना धेमाजि माजुलि डिब्रुगड़ लखिमपुर जिल्लायाव गोब्राब दैबाना। आगोलाव दैबाना जायाखै नैबे आगस्तनि जोबथा सप्तानिबो उनथिंजाय दैबाना जानो लादों। गोबां अखा हादों, ओजोंहाय बान्दोनि दै हगारनाय बायदिसिनानि थाखाय दैबाना जादों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय संकस दैमानि हाब्रां खुरखानायखौ थाबैनो गोजोरै होबथानायनि राहा लानाय जासिगोन रेवरेवा नार्जारी। रेवरेया बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय प्रमद बरुवा सिमलायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादा बेखेवदों। प्रि रिक्रुटमेन्ट माने आर्मी मिलिटारि पारामिलिटारि बेफोराव थिसनजानायनि बा थिसननो मोननायनि रिक्रुटमेन्ट आरो बिनि रिक्रुटमेन्टनि ट्रेनिं। उफ्रा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस आरो रायजो दलनि गेजेराव एना-एनि। कंग्रेस आरो रायजोनि दलनि अखिल गगैनि दोलोनि गेजेराव एना-एनि फैदों। प्रमद बरुवा सिमलायाव बे जाबाय जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया माहारियारि आफादखौ लाफानानै सराइबिलाव कभिड-19 सांग्रांथि मेल खुंदों। बेनिफ्राय जाबाय क'क्राझाराव जखमा बेरामनि हेंथायै सांग्रांथियारि रेली। जखा बेमारफोरा दासिमबो जोंनि भारतआव गोबाङैनो दङ। खमायदोंबाबो बे गिख्रंथाव मोनसे बेमार, बेखायनो बिनि बागै सांग्रांथि जानो थाखाय रायजोफोरखौ फैसार खालामनो सांग्रांथि होनो रेली खालामदों। बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय हाफ्लंसिम हान्थिनो भिस्टाड'म एक्सप्रेस रेलखौ मन्त्रि बिमल बराया गोथां फिरफिलाजों बेखेवबाय। बियो गंसे गुवाहाटीनिफ्राय निउ हाफ्लंसिम खारगोन। बेनिफ्राय जाबाय मा दिमा हासावनि जाथायखौ मावग्रा गासैबो दुथांफोरा साजा मोननांगोन बुंदों बिजेपि। बेनिफ्राय जाबाय मा फनि तालुकदारा 1 सेप्तेम्बर खालि बिजेपियाव हाबनो हागौ। हाबथारगोनखौ बुङाखसै, हाबनो हागौखौ बुंदों, नाथाय हाबथारगोनानो। मानोना बियो AIDF-निफ्राय ओंखारबाय। आफगानिस्ताननो वर्ल्ड बेंकआ रां हरा, बे मोनसे रादाब। आफगानिस्ताना दा जि खैसारियाव दङ तालिबाननि आखायाव गोग्लैनानै, दा तालिबाननि सोरखार जागोन, बिसोरलाय मानो रां हरनो? रां हरबा तालिबानफोरासो मोनगोन, तालिबानफोरा बाहायगोन। बिटिआरनि राजखान्थि सावगारिया मोलेले। प्रमदनि सोलाय बिजेपिया हाग्रामाखौसो बिटिआरनि चिफ खालामनो सानखुमादों। बेनिफ्राय बिश्वनाथाव दायनि सन्देहजों बैसोगोरा सुबुंखौ गाग्लोबदों। बिटिआरआव गामि दाजाबनाय आरो दानख'नाया थाबैनो जागोन, प्रमद बरुवा दुथाङै बुंदों। बेयो बर'फोरनि थाखाय बरायथाव गनायथाव नङा आरो बे दुथाङै बुंदोंबा दाजाबनाय दानख'नाया थाबैनो जागोन होननानै। बेसेबां गामि दानख' जागोन बेखौ जाम्बि जाम्बानि बादै गुबुनफ्रा सब मिथिजोबगौ, इभेन जाम्बा जाम्बिफ्राबो मिथिगौ। दा जिखिनिखौ मोनदोंमोन जोङो बिएसएनि दिनाव, बिनिख्रुइ बिटिसिआव खम जाबाय आरो बिटिसिनिख्रुइ दा बिटिआरआव खमसिन जानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय मा
जिल्लानि बेंगिरि बर्नाली टेकाया माहारियारि आफादखौ आफगानिस्ताननि राजथावनि काबुल बिरखं गाथोनाव सानै सुइसाइड बम्बारा बम्बा बेरफ्रुदों बे दाखालिनिनो रादाब बेनिफ्राय सासे सुबुङा 9 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन बेनिफ्राय बे सनितपुरनि रादाब बेनिफ्राय हाब्रुआव गोग्लैनाय मैदेर फिसाखौ गलाघाटनि रायजोफोरा बोखांदों सन्देह खालामजानाय सासे गान्दा सिखारिखौ एरेस्ट खालामनो मोनदों बेनि उनाव रादाबा दङ अन्ध्र प्रदेशआव नारायणपुर सासे लाइमोननि गोथै देहा मोनदों बेनिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव सासे ड्राग्स जगायग्रा सुबुंखौ ग्रेप्तार खालामनो हादों पुलिस बिफाना बेनि उननि रादाबा जाबाय नैबियो तालिबानफोरनि गुबै आखला नुजाथिनो हमदों गोख्रैनो इसोर गोदो गोदो बुंदोंमोन मोजां मोजां बुंदोंमोन नाथाय दा बिसिनि जि असे आखल आखु बे बेरखांनो हमगासिनो दङ बेनिफ्राय मोनसे जाबाय नैबे गाबोननिफ्राय भिस्टाडम रेल सिबिनाय आसामाव मैया जुरिखांबाय शनिबार खालि बे एसे सिगांनि रादाबमोन दिनैसो सेबखांजानाय जादों बेनिफ्राय जोङो थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव बे जाबाय अग्रदूत रादाब बिलाइ बेहाय दङ हकातुरर বাবে আবণ্টিত চাউলৰ বেহা बे जे कन्ट्रलनि जोङो कन्ट्रल होननानै बुङो सुलभ मूल्यनि दखान बेजों माइरं आरिफोरानो दालिफोरानो केरासिन दानो दा बेफोरो उखैनाय मानसिनि थाखायसो गोरिब मानसिनि थाखायसो हरनाय नाथाय बेखौ धोनि मानसिफोरा मोनो आरो फालांगिफोरा मोनो आरो मा गरिबफोरा उखैनाङो कार पृष्ठपोषकता दरिद्रभावे आमोदित सुलभ मूल्यर चाउल बांलादेशनि सरां सालान बांलादेशआव हरखुमादों बरपेटा उदखात गुदाम बरपेटायाव बिनि गुदामखौ उदखात खालामदों बा हमनो मोनदों 700 बेग जब्द 700 बेग जब्द खालामदों बेनिफ्राय गरसुगत चाउलर ट्राक जब्द आहमगाव गरसुगावबो गुवाहाटीनि गरसुगावबो बिदि माइरंनि ट्राक जब्द खालामदों बेनिफ्राय जाबाय सयबर भग्नेह एकाधिक घनिष्ठर बासगृह भूमि क्रय बिक्रयৰ नथि जब्द सयबरनि बिदा फंबाय बिब' बिनानावनि न'आवबो सयबरा बायनाय हानि नथिपत्रफोर मोननो हादों बेनिफ्राय अरुणाचলৰ অসমীয়া ভাষিক PRC প্ৰদানৰ আহ্বান পৰেশ অসমৰ পৰেশ বৰুৱা आल्फा बियो खावलायदों जे असमिया भाषी मानसिखौ अरुणाचलाव PRC होनांगौ पार्मानेंट रेसिडेंशियल सार्टिफिकेट बेनिफ्राय 5 आदिबासी सशस्त्र संगठनेरे অসম सरकार সম্ভাব্য চুক্তিৰ বিৰোধ आदिबासी জাতীয় দল সংগঠনৰ হুংকাৰ मोनबा आदिबासी जे थिउरिया हानजा बिसोरजों आसाम सरकारा जि गोरोबथा बारादाय खानो थांदों बेनि बेरेखा खालामदों बे जनजात आदिबासी जातिनिनो फरायसा आफादा BPF UDF महाजोत त्यागर आह्वान नै BPF UDF महाजोत त्यागर आह्वान महाजोताव BPF UDF कांग्रेस बिसोर दंमोन नालाय आरो CPM CPI बो दंमोन दा BPF आरो UDF खौ महाजोतखौ आगारनो थिनदों नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायोब्ला बेखौ मिथिनो हागोन मा दङ बेहाय मा राजखान्थि बेनिफ्राय जाबाय मा आफगान सरकार मुरब्बी हब आमिर
সকলো জনগোষ্ঠীৰ প্ৰতিনিধি থাকিব আফগানিস্তানাव যি गोदान सरकार जानो थांगासिनो दं बिनि गाहाय बा हादोरगिरिया जागोन आमिर आरो मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि थान्दैफोर थागोन होननानै बुंदों बेनिफ्राय गाहरि पालन करि हंघर रखत এবছৰৰ সমাজসিত পৰিয়াল मोनसे नखर गलाघाटनि जे हारसा मानसि अमा फिसिदों आरो बे अमा फिसिनायनि दायाव दा समाजनिफ्राय एरख'जादों बयकट खालामजादों बे दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय भारतत खिलाफत प्रतिष्ठा लक्ष्य कक्षात IS खरासानार सरांसर तथ्यत गभीर उद्विग्न जे संगालिनि सुद रादाबाव बेखौ मोनदों जे खिलाफत दानायनि थांखिया भारतत खिलाफत प्रतिष्ठा लक्ष्य कक्षात IS खरासानार जे ISIS होननानै बुङो दा आरो गोदान मोनसे जादों के बे केआ खरासान प्रभिन्स नि थाखाय दा बेहाय भारतआव बेखौ दानो लादों खिलाफतनि मुङै बे नाथाय सिङाव ISIS उत्तर पूर्व स्थापन हब एख आयु चिकित्सालय 1000 स्वास्थ्य केन्द्र जे आसामाव सा सानजा आसामावल' नङा सा सानजा ओनसोलफोराव रायजोआव 100 आयुष चिकित्सालय बा देहा सावस्रि फाहामसालि जागोन बेनिफ्राय रोजासे सावस्रि बा हस्पिटाल लुनाय जागोन बे खोथाखौ बुंदों स्लोगानबो जानो हागौ नायनि लुबाथ' मोजां बेनिफ्राय जनस्फोरनर भाबे अभिभक्त नगाव जिल्ला ट्राक रिकिउं सुबुं सानखो बेरफ्रुनायनि थाखायनो नगाव जिल्लायाव आबादनि हाया जोबोर खमायलांदों बे खोथाखौ बुंदों बैध बिएड डिग्री सरकारे अवैध घोषणा करात खब बिदि जाथाय जादों बिएडआ नंखाय बे आरो दा बेखौनो सोरनियाबा बिएड डिग्रीया गोथों जाखो आरो सरकाराबो बेखौ अवैध बुंखो बेखौ रादाब बिलाइखौ फरायबा मिथिगोन बिनि उनाव जों थांदिनि नैबे मोनसे रादाब बे जाबाय विश्वव्यापी गारिर जन्त्रांखर आकाल सारा मुलुगावनो गारिफोरनि जि पार्ट्स बे पार्ट्सनि आंखाल जादोंनो बेनिफ्राय कारखाना बन्द হৈ পৰিছে टयोटा जेनेरेल मोटर्स फोर्ड टेस्लार बाहনৰ मूल्य আৰু অধিক বৃদ্ধিৰ আশংকা बे टयोटा गारि फोर्ड गारि टेस्लार बेफोर मटरनि पार्ट्सफोरा आंखाल जादोंनो मा खोथा बेखौ बुजिसनो हायाखै मानो आंखाल जानांगौ बेनिफ्राय बन्द হৈ যাব পাৰে আপোনাৰ जमा एकाउन्ट बे मा रादाब मा सांग्रांथिनि रादाब बियो जों बेखौ फरायनाया गाहाम मिथिनाया गाहाम जे बुंदों मा जोंनि एकाउन्टफोराबो जेराव थाखा दोननाय एकाउन्ट बे एकाउन्टफोराबो बन्द जानो हागौ मानि थाखाय ग्राहकक हकियनि SBI स्टेट बैंक अफ इंडिया कास्टमारफोरनो सांग्रांथि हरदों ई-श्रम असंगठित क्षेत्र कर्मचारीर बारे बिखेक पोर्टेल बेनिफ्राय मोटा अंकर चेकर बारे बाध्यतामूलक हब पजिटिव पे सिस्टेम गोबां अनजिमानि रांनि चेकखौ पजिटिव पे सिस्टेम जों थांनो थिनदों बेनिफ्राय जों थांदिनि नैबे रादाब बिलाइयाव नैबे रादाबाव खेलानि रादाब पेरालिम्पिकत भारतर भाबिनाबेन पेटेलर इतिहास भाबिनाबेन पेटेला गमामारै देरहाबाय टेबल टेनिसाव अइल आइटा सुपर सिरिज राष्ट्रीय टेनिस गुवाहाटीर
social tennis प्रकल्पत qualifying round मैच आरम्भ जाहक भाबिना बेन होननाया बेयो टोकियो पेरालिम्पिकआव टेबल टेनिस गेलेदोंमोन आरो बे देरहानो हाबाय आरो बेखौ देरहागोन आसा खालामखादोंमोन बिनि उनाव फैबाय আজি टोकियोर हनर पदक जयर लक्ष्यरे खेलिब महिला टेबल टेनिसर फाइनल मैच बिनिफ्राय बे भाबिना बेननिनो बे गोल्ड मेडेलनि थाखाय गेलेगोन आरो दिन दा गोल्ड मेडेलखौ मोनाबाबो बियो माबाखौ मोनखाबाय रुपा बेखौनो बुंदों आरो बिनिफ्राय बृहत जयर श्रृंखलात एके क्षमता इंग्लैंडा मैया जोबनानै थांनाय जे 30 टेस्ट बेहाय से जों भारतजों माने समान खालामबाय ओंथिया जाबाय इंग्लैंडा देरहादों मैया बे जार्मान लीगत बोरुसिया डर्टमुंडर प्रथम विजय इनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय भारतर बिरुद्धे टेस्ट श्रृंखला जयर हुंकार इंग्लैंडर अधिनायक रुटर बे बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय आमारखमाव रादाबा दङ कोविड विधि नामानिले पुनर लकडाउनर हकियोनि मुख्यमंत्री गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया रायजोफोरखौ सांग्रांथि हरदों जे कोविड प्रोटोकल बा कोविड नि नेमखान्थिखौ जुदि मानियाब्ला मास्क गानाब्ला ससियेल डिस्टेंस लाखियाब्ला आरो भेक्सिन लायाब्ला अब्ला लकडाउन होफिननांगौ हालत सफैनो हागौ आरो कर्फ्यू भाङि हाइवे रेस्टुरेंट मन्त्री सापान कर्फ्यू सिफायनानै मन्त्रिया हाइवे सेरनि गंसे सा दखानाव साहा लोंदों बेनिफ्राय मानवहीन ड्रोनेर विस्फोरणर मास्टारमाइंड निधनर दाबी आमेरिकार मानवहीन ड्रोनेर विस्फोरणर मास्टारमाइंड निधनर दाबी आमेरिकार ते आमेरिकाया ओरैबादि माने दाबि खालामदों जे मानसि गैयि ड्रोन सालायनानै माबागोन बमा बेरहोगोन आमेरिका मानवहीन ड्रोन आक्रमणेर जवाब बृहस्पतिबार काबुल विमानबंदर बमा विस्फोरणर मूल चक्रंतकारीक निधन करा बुली दाबी करिसे आमेरिकानि दाबिया जे जायफोरा माबादों दाखालि काबुलाव बमा होदों बिसोरखौ बुथारखांबाय ड्रोनजों बेनिफ्राय हनवाल सरकार दिनत निजुक्त 40 पौरकर्मी बरखास्त परमानंद हनवालनि दिनाव पौर निगमाव साख्रि मोननाय सा 40 साख्रियाखौ मावफारियाखौ साख्रिनिफ्राय होखारदों माबा जाखै बेनिफ्राय जन्मदिनर पार्टी ड्राग हेवन थ्रिट सारि बै जे गुवाहाटी खारगुलियाव जानाय बे बार्थडे पार्टियाव ड्राग सोबनाय बिनि साब्रैखौ हमनो मोनबाय बेनिफ्राय विश्वासघातक दागि अपराधी फनिक लय महाजतर स्वप्नभंग जे एआइइउडिएफआ सोंखारिदों फनिक तालुकदारखौ बे फोथाय खेबस दागि अपराधीसो बियो गावसिनाव थानाय समाव दागि अपराधी नङामोन दा ओंखारनाय लोगो लोगो दागि अपराधी जाबाय गाज्रि मानसि जाबाय दिल्ली पालिके अखिल महाजतर जग बियक अखिल गगैया दिल्लीयाव सौहैबाय आरो महाजतनि दाजाब दानख'आव मुखुब दङ बिनि उनाव फैबाय थरखनकारिक एरि निरिहक आटक बकत महिलार पद अबरद जाय मानसिया जिनाहारि खालामदों बेखौ एंगारनानै दाय गैयैखौसो हमदों बिनि थाखाय बक'आव आइजोफोरा लामा होबथादों दिग्बोत्रिनि ड्राग हरबाराकारिक आटक दिग्बैयाव 3 ड्राग रोगाग्राफोरखौ हमनो मोनदों बेनिफ्राय जाबाय स्मार्टफोन व्यवहारर क्षेत्रत एइबर भुल नकरिब एखौ जों मिथिनाया गाहाम जोङो स्मार्टफोन बाहायनायाव
आजिखालिनि जि मबाइल फन बेखौ बाहायनाय बेलायाव माखासे मानि नेमखान्थि मानिनाया गाहाम नङाबा खैफोदाव गोग्लैगोन आरो बे खैफोद गोनांखा जिनिसानो बेनिफ्राय बांलादेशआव नाव दुर्घटनात 20 अधिक निहत बांलादेशआव नाव गोदोनानै सा 20निबो बांसिन मानसि थैदों बेखौ बुंदों बेनिफ्राय गरसुकत जब्द कार्टुने बिरातिफोरा आहमगाव गरसुगाव गुवाहाटीनि बेहाय कार्टुन जौ गुबुन हादोरनि जौ हमनो मोनदों जों दाना फैदोनि नियमिया बार्तायाव बेहायबो बे अग्रदूत रादाब बिलाइयाव थानायफोरानो दंब्लाबो माखासे मोननैसो रादाब बिलाइ एसे माबा रादाबफोरा जुदा दङ जेरै सेप्तेम्बरर प्रथम सप्ताहत एसअपि सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव एसअपि फोसावगोन बेनिफ्राय जाबाय मा हुंकारर 24 घंटार पिछते प्रतिरोधर आक्रमण आफगानिस्तान आईएसर खातिर प्रचंड बमा बरखन आमेरिकान हेनार दहाय जेखौ फरायदों जोङो आमार अखमाव नैबे रादाबा जे सोगोमदों आमेरिकाया नाथाय सोगोमनानै सिरि थायाखै गमामारि आखायाव लादों खामानि मावदों जे आफगानिस्ताननि आईएसनि खाथियाव आईसिसनि खाथियाव आरो मानसि गैयै ड्रोनजों बमा होदों आमेरिकान सान्थ्रिफोरा बेनिफ्राय जाबाय मा कोविडर नीति निर्देशनार हितलतार इंगित मुख्यमंत्री खुलिब स्कुल सलिब बास मटर जाय हिमंत बिश्व शर्माया इंगित होदों इसारा होदों जे स्कुलफोरा खुलिगोन 1 सेप्तेम्बरनिफ्राय गारि मटराबो खारगोन बासफोरा आरो कोविड बिनि खोथायानो जाबाय मा कोविडनि जि प्रोटोकल बा एसओपि नीति मानिनाय बे बेलायाव इसे रुइगोन आरो बेनिफ्राय नैबे जादों सुजोग होननानै भूपेन बराय बिपिएफक देखुवाय दिले प्रस्थानर दुवार सुजोग खाबु नागिरसुला भूपेन बराया बिपिएफखौ महाजोतनिफ्राय ओंखारलांनायनि लामा खोन्थादों ओरै थां नोंसोर ओंखारदो बे आरो साइबरर सहयोगी आकाश आफजल आइनुलर घरत तालासे साइबरा हारसिं नङा बिसि आरो फंबाय बिनानावफोरनि अनगायैबो आरो गुबुन मानसिबो दंबावो आकाश आली आफजल आइनुल होननाय लोगोफोरनियाव बे तालासे खालामदों बे गुवाहाटी सिजुबारीर फनि जयाकर बाखगृह सलिल अभियान बिनानावनि न' दङ सिजुबारी गुवाहाटी सिजुबारीयाव बेहायबो तालासी खालामदों महाजोत भंग हले अस्तित्वहीन हब कांग्रेस स्थायी हब बीजेपी आमिनुल इस्लाम एआईयूडीएफनि सासे एमएलए आमिनुल इस्लामा बुंदों महाजोता भंग जायोब्ला कांग्रेसआ गावहानो थेर-बेथेर जागोन बेनिफ्राय राज्य जुरि कालरूप धारण करिसे फदिया बाने 15 जिलार 5 शताधिक गाँव जलमग्न 2.25 लाख बर्नाटर हाहाकार फदिया होननाय दैमायाव जोबोद बाना जादों आरो दै उसिफावदों आरो बाना जादों ओइहाय 15 जिल्लायाव गोबांसा 500निबो बांसिन गामि लोमसावदों चिराङावबो लोमसावदों बङाइगावआवबो लोमसावदों बे आरो इनिफ्राय सनापुराव 7 कौटि टका ड्राग्स जब्द सनापुर गुवाहाटीनि खाथि सनापुराव 7 कौटिनि बांसिन रांनि ड्राग्स हमनो मोनदों इनिफ्राय जालियानवाला बाग स्मारक देखबाखिरि उत्सर्गा प्रधानमंत्री मोदी नरेंद्र मोदिया जालियानवाला बाग जे 1919 मायथाइनि माबायाव जादोंमोन 13 एप्रिलाव बेनि थाखाय हादरनो मोनसे गोसोखां मान बावदों दुखुनांथाव बे जाथाया बे जोब्बाय दाना जोङो थांदिनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे आइसिस खरासानर पश्चिम बंग बिहार सह 12 राज्य व्यापक तत्परता आइसिस खरासाना भारताव हाबफैबाय
आइसिस होननानै दायाखैब्लाबो खिलाफत होननानै दादों आरो बे सोनाब बंग बिहार जों लोगोसे गं 12 माबायाव रायजोआव हादोरसायाव बे लाहार फाहार खालामदों आफाद दानो आसामावबो जाखागोन आसामाव जिहेतु गोबां मुस्लिम मानसि दङ बेखायनो जों सांग्रां जानांगोन भारतत इस्लामिस्तान गठনৰ भयंकर ब्लुप्रिन्ट भारताव इस्लामिस्तान दानायनि बिराद गिलुबालु ब्लुप्रिन्ट बेनिफ्राय दिल्लीर पर धोनी आनिले बिखाल चौधरी गुवाहाटीत व्यर्थ बार्थडे ककेन पार्टी এই যে बार्थडेआव ककेन आरो गुबुन ड्राग्स सोबदोंमोन बिनि सासे दायनिगिरि बिशाल चौधरीखौ दिल्लीनिफ्राय हमनानै लाबोनो हादों बेनिफ्राय राज्यर ৭৫,০০০ हेक्टर भूमित रोपण करिब औषधि उद्भिद जोंनि रायजोनि हादरसानि ৭৫,০০০ हेक्टर हायाव मुलि बिफां गायगोन बेनिफ्राय जोङो नैबे हाय आरो रादाब दङ दिननि बांलादेशआव नाव दुर्घटनायाव निहत 22 बेखौ मोनबाय जोङो बांलादेशआव नाव गोदोनानै सा 22 दहायनियाव 20 होदों बेहाय 22 होदों महीपुराव धर्षण काण्ड जड़ित 5 जन ग्रेप्टार बै जे दाखालि मोनाबिलिसो 7 बाजियाव जे सासे सेंग्राया सासे आइजोजों बाइकआव न' फारसे थांदोंमोन खामानिनिफ्राय बै गारिखौ हमथानानै सेंग्राखौ बुख्रुबनानै खोख्लैबायनिफ्राय सिख्लाखौ हाग्रा गेजेराव लांनानै जे जिनाहारि खालामनानै फुथारदों बेनि साबा दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय मदर बटलर पराय धरा पड़िल अपराधी जौनि बटलनिफ्रायनो हमनो हादों बे दायनिगिरिफोरखौ आं एसे फरायनि नोंथांमोना खोनासं মহীপুৰত এগৰাকী ছাত্ৰীক দলবদ্ধভাৱে ধৰ্ষণ কৰাৰ অপৰাধত জড়িত 5 জনক আজি কৰ্ণাটক আৰক্ষীয়ে তৎপৰতাৰে গ্ৰেপ্তাৰ কৰিবলৈ সক্ষম হয় যোৱা বৃহস্পতিবাৰে যুৱতীগৰাকীয়ে নিজৰ বন্ধুৰ লগত এঠাইলৈ যাওঁতে নিৰ্জন স্থানত এই অপৰাধীৰ দলটোৱে দুয়োকে আটক কৰিছিল আৰু ছাত্ৰীগৰাকীক ধৰ্ষণ কৰাৰ লগতে এই ঘটনাৰ ভিডিঅ' ৰেকৰ্ডিং কৰিছিল এই ভিডিঅ' प्रसार करार भाबुकी दी युवक युवती हालर परा दलटे 3 लाख टका दाबी करिছিল आरक्षीये घटनास्थलेर परा खाली मदर बोतल बियरर तेमा आदि उद्धार करार पिছত विभिन्न मदर दकानर सीसीटीवी परीक्षा करे और मुरुकत अपराधी केइजनक ग्रेप्तार करे এই দলটোৰ লোক কেইজন হৈছে মহীপুৰৰ ফলৰ বজাৰত ফল বিক্ৰী কৰে আৰু মাঝে মাঝে দলবদ্ধ হৈ অপৰাধ অভিযান চলায় दलटे पूर्वे बहुकेटा धर्षणर घटना संघटित करे गिदिर मानसि नङा एखे नेहात मानसि फिथाइ सामथाइ फानग्रासो फिथाइ सामथाइ फानग्रा गाज्रि मानसिसो दा बिसोरखौ गावसोर लोंनाय जौ बथलनि सिम्बलनिफ्रायनो नागिरनानै हमनो हादों बे खोब मोजां जादों बिदि खालामनांगौ आरो बिसोरखौ फासिनि साजा होनांगौ फासिनि होनायनि आगोलनो बिसोरखौ बुग्लिनांगौ बेनि उनाव जों फैबाय दा सेन्टिनेल रादाब बिलाइयाव बेहाय जादों दि एप्रिहेन्शन्स अफ ए सत्राधिकार बे दिसपुर फिल्स टाइम राइट फॉर 2 चाइल्ड नॉर्म दिसपुर माने आसाम सरकारा सानदों जे बे समानो सम जे दानिफ्रायनो सानै गथ'नि जि नेमखान्थि बेखौ बाहायफुंनांसिगौ बे होनदों बेनिफ्राय 343 क्विंटल्स of PDS rice seized in बरपेटा डिस्ट्रिक्टआव जे दहाय फरायदों जे 700 बस्ता माइरं हमनाय बे बेनिफ्राय नो ऑफिशियल डिसिजन yet on दुर्गा पूजा सेलिब्रेशन दासिमबो दुर्गा पूजा फैगौ दुर्गा पूजा सेलिब्रेशननि बा खुंनायनि सोमोन्दै सरकारा थांखि लायाखै ते मा खुंहोगोन ना खुंहोआ
फुजा खौ जाहोगोन ना जाहोआ नैबे आरो फुजायाथ' जागोन नाथाय मेलाया जागोन ना जाया need to ensure unbiased press can't rely on state to determine truth जे सैथोखौ जों बोरै मोननो हानो गोबां रादाब बिलाइफोरा नंखाय बाथ्रा फोसावो दा बे रादाब बिलाइफोरनिफ्राय नंगौखौ दिहुननाया एसे गोरा जानानै फैदों बे खोथाखौ नों need to ensure unbiased press जाहाथे रादाब बिलाइफोरा सोरनिबा जानानै रादाब बा खौरां फोसावा बे आरो गेजेरनि जानानै सैथोआव थानानै रादाब फोसावनांगौ खौरां फोसावनांगौ बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि नैबे बटला नीलन बाइडेन काबुल हमलार मूल सक्रि खतम दे जो बाइडेना लाजिनांबायबो ना दा बियो खिथाराव गारदों दाखालि काबुल बिरखं गाथोनाव बमा होग्राफोरखौ बे ड्रनजों बमा होनानै फुथारबाय बेखौ गावसोर दाबि खालामदों जों मोजाङै मिथियाखै दाबो नंगौना नङा बेनिफ्राय मोनसेया जाबाय आय बृद्धि 50% 1 नम्बर राजनीतिक दल बीजेपी बीजेपीआ 1 नम्बर राजखान्थि दोलो जाय दोलोनि जि थाखा बांनाय केपिटेल बांनाय बेयो बयनिख्रुइबो बांसिन बेना 50% बांगासिनो दङ बयबो सरकार होननानै होसै सरकार बानायनाय दोलो बे आरो बेनि उनाव नैबे दैनिक जन्मभूमि बे दैनिक जन्मभूमियाव दङ गेरुका मुखत अभाबनीय परिस्थिति गेरुका मुख बै सन सिरिनि खर'आव जि बान्दो थेनाय बेहाय दैबाना जादों जोबोद गिलुबालु दैबाना बेनिफ्राय जाबाय मा आइसिस केर दुटा परिकल्पनाकारी हत्या आत्मघाती आक्रमणर घटना आफगानिस्तान आमेरिकार हेना ड्रोन आक्रमण आइसिस केर दुटा परिकल्पनाकारी हत्या आइसिस केनि जे सानै प्लेनिंनि मानसि बिसोरखौ फुथारनो हाबाय बेनिफ्राय काजिरङा राष्ट्रीय उद्यानर 30टा बन शिबिर जलमग्न काजिरङा हाग्रामानि गं 30 फरेस्ट केम्पआव दैबाना लोमदों बेनिफ्राय जाबाय मा क्रीड़ा प्रशासक और क्रीड़ा संगठकर करणीय आंतरराष्ट्रीय पर्यायत अखमर खेलुवैर सम्भावना आसामावबो मोजां मोजां गेलेग्रा ओंखारगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकारा मोनसे गेबें राहा लानांगोन बेनिफ्राय नैबे तृतीय टेस्ट श्रृंखलात इंलेंडर समता स्थापन बे एक गाव जादों से याव समान जाबाय होननाया ते मैया थामथि टेस्टआव इंलेंडा भारतखौ गाज्रि फेजेनबाय बारा गाज्रि नङा 76 रानाव फेजेनदों आरो बेनिफ्राय काजिरङात अखम क्रिकेट हन्टार बार्षिक साधारण सभा पूर्वर बिखय बबियार बिरुद्धे गसर तरार सिद्धांत बेनिफ्राय नैबेहायबो आरो खेलानि रादाबखौनो बुंफिनबावनोसै टकिअ पारालिम्पिक बेहाय फाइनालाव भबिनाबेन बे जाबाय जों दाना थांदिनि गांसे रादाब बिलाइ जोबथा बियो दैनिक अखम बेहाय मा होदों बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिन आमार अखमफोरनियानो दङ थेवबाबो नैबे चलित माहत 61 लाख लोकक भैक्सीन गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बुंदों सोलिफुनाय दानाव अर्थात आगस्ट दानाव 60 लाख सुबुंनो आसामनि नोगोरारिफोरनो भैक्सीन होनाय जाबाय बेनिफ्राय बातिल धाराते बहु गसर बातिल धाराते बहु गसर तथ्य प्रযুক্তি আইনৰ অধীনৰ গছৰ নিম্ন আদালতৰ উচ্চ ন্যায়ালয়ৰ নিৰ্দেশনা
गोबां आयेन गोबां केस ओरैनो गोग्लैसोनानै दङ बिजिरनाय होनो हायाखै बेनिफ्राय हिमा बिबाद केन्द्र करी बकर हिमाचल उत्तेजना सिमनाखौ लानानै जि आसाम मेघालयनि गेजेराव दाङाबाजि नांलायनाय बेयो दा दुंहाव थासारि जादों बक'आव बेनिफ्राय सन्मुखत उपनिर्वाचन विरोधी रणनीति अस्पष्ट मोखाङावनो उफेरा बिसायख'थि नाथाय बेरेखा हान्जानि मोनबो रोखा दावहानि पलिसि गैया बीजेपी वाक ओभार দিব बे बेरेखा हान्जाफोरालाय बीजेपीनो वाक ओभारसो होगोन नामा बेखौ होनदों आरो बेनिफ्राय नैबे तामुलपुर भूपेन बरा अहुब राजनीति आरम्भ करिसे मुख्यमंत्री डॉक्टर हमय भूपेन बराया तामुलपुराव थांनानै मिटिं खालामदों आरो बेहाय बुंदों जे हिमंत बिश्व शर्माया गाज्रि राजखान्थि गेलेदों बेनिफ्राय आरफेदत अचलावस्था ইয়াर्न बेंकत मजूद बिक्री नहुआ पाट हुटार तसर हुटार जगान बंध बे सिदाग्राफोरनो जि खुन्दुं होनांगौ पाट खुन्दुं बे पाट खुन्दुंखौ होनो हायाखै किन्तु मा जादों जे बे पाट खुन्दुंफोरा गुवाहाटीयावनो जमा जानानै दं फानजायाखै ओजों सिदाग्राफोरा खुन्दुं मोनाखै ओजोंहाय गुदामाव खुन्दुङा सेवनानै थादों बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय रादाब फरायनाया एसेखिनियावनो फोजोबबाय जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि जे हाबाफारि बेखिनियावनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों।